Lamsogong, BJP Fanera na Tibra Mutharo Khabai Khubai Lamsogong, Tibra Mutha Loglen, long live, YTA Loglen, long live, TWA Loglen, long live, PSF Loglen, long live, Babagra, Ayog Lotung, Babagra, Ayog Lotung. Hambai. Sat kaisa tini kok sungsinai tini koijon join khaika ba bobo patini phai tini ti pramutha bai kurungkha kisa sakhnare kuila hambai media rono ge nai tonano jetona hambai जों तिनी और 49 सामनो ब्लॉक कमिटिनि उद्दोबाय 49 कन्स्टिट्यूटी तिप्रामथा सामनो ब्लॉक कमिटिनि उद्दोबाय चालटासरा विलेज कमिटी देवेंद्र रुवाजा पारागा जों तिनी और 19 फैमिली 40 भोटार बगजतो बीजेपी नि बीजेपी आकारे तिनी तिप्रामथा जयनिं खायफैनो बागै आं आंनि व्यक्तिगत ताई तिप्रामथानि ngै bono khabai khubai lamsoko boskango जों kuno katal kasam hiya tipramotha kaisa rajani warriors rajani dagimung जों jotobai thancha surubai khabaksa जों jotono boskango bubagrani ideology bubagrani nahormung goronai hinai oboni bagai arbo waisa ang kobonai chini takhuk gono nogor joi tripurani netritwe je thainai rokno सुरुंगनो जों खाबक्सा खा थांजाके काम तानानै बागै इरोनि आनि जारा पुइला तिप्रामथानि थांख्लायनाय तिनि बालाथा त्रिपुरा ओरनै तिनि दिमानजय आरो मेलाराय त्रिपुरा आरो गोबां दङ बावनोबो कयनाय नोंकता नोंकसामहि आ सालायदि जों जत बाक्सा जों जत तिप्रासा जों जत राजानि बंशधर जों बसकांनि तिनि तिप्रासानो बुमाहिकी सल्युशन लामा खालायलांनो तिनि बुबाग्रा अबनि सिंथि जों जेतनो राजानि एमावनो जों मुखथां खालामो आसनि थावै आनि बुं तरसेन त्रिपुरा 49 सामनो ब्लक कमिटिनि सम्पादक सातनो किसा कौमा संसिने जे नरक रुरिन सरकार बाय बाके बीजेपी सरकार तंमानि फाइटिंगोबा थांगी बीजेपी नि याको तिप्रामथाव फाइनानि बायदावका किसा साखनारि आपनि परिचय किसारि बैसारि आं बीजेपी नि मनिटरिंग कमिटी प्रेसिडेंट तमाने और बोर्ड कमिटी तमाने आं आबाद पारानिबो गुरु बिदार आं बीजेपी रनो दुख नाङै आं त्रिपुरा माथा